खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। दानिया फै जोङो दासिमनि मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। गाहाय रादाबाव दङ काछार जिल्लानि बेंगिरि कीर्तिजालनि बिथांनि मोननैसो फट'आ ससियेल मिडियायावहाय गोसारदों। बिथाङा सासे IAS अफिसार गावनि आथिंजोंनो हाब्रुबारियाव थाबायनानै दै लोमफाव जानाय काछारनि सुबुंफोरखौ नायगिदिंहैदों। बिनि मावनाया जोबोर बाख्नायथाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिगां कभिडनि समावबो गोबां खामानि थानायावहाय गावनि हाबानि समावबो सुथि लायाखै, गावनि क्वार्टारावनो हाबा जादों होननानै मिथिनो मोननाय जायो आरो हाबा समाव बिमा बिफानावबो आशीर्बाद लानो मोनाखै, गासै समाज सिबिनायाव होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिनि हाबा मावनायखौ गासै सुबुंफ्रा मिथिनानै गोबांथार बाख्नायनायखौ जों मिथिनो मोननाय जादों। लावखाथा प्राइमारि इलेक्सन फोसावदिंनायावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बुंदों। लावखाथा ओनसोलाव बेरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। आरो प्रमद बर'आ दिनैहाय जों थाबायनाय लामाजोंनो आरो जों बानायनाय लामाजोंनो बिथाङा थाबाय थाबाय हाग्रामा मुर्दाबाद मुर्दाबाद बुङो आरो हाग्रामा गबेग बुङो। नाथाय बियो मोजां जायाखै होननानै बिथाङा फोरमायो। नाथाय जों बानायनाय लामायावनो दिनै आबसुआबो लं लिभ लिरो आरो हाग्रामा मुर्दाबाद लिरो होननानै बिथाङा फोरमायदों। जों सोरखाराव थानाय मोनब्ला बर'फोरखौ दांनो हानाय नङामोन। गुवाहाटि बायदियाव बेबायदि आलाय सिलाय जानो नाङामोन। सौदियायावहाय एफेक्सन खालामनो नागिरदोंमोन। आं बादा होनाय लोगो लोगोनो जों बादा होनाय लोगो लोगोनो एफेक्सन खालामनो हायाखै होननानै बिथाङा फोरमायदों। आरो राकेश ब्रह्म आरो गबिन्द बसुमतारीनि बाथ्राखौ आंनाव दासों, बिसोरो आंनि खाथियाव थानो समाया होननानै बिथाङा बुंदों। थांनाय साननैसो सिगां क'क्राझार जिल्लानि सालाकाथि ओनसोलाव थानाय सासे उन्दै गथ'खौ साथाम सुबुङा जिनाहारि खालामग्राफोरखौ हमनो हानाय जाबाय। बिसोरनि मुंखौहाय आफरादिन इस्लाम, मुस्ताफा आली आरो सिनिउद्दिन आली होननानै सिनायथि मोननाय जादों। पुलिसफोरनि आखाइनिफ्राय जेब्ला खारनो नागिरदोंमोन आफरादिन इस्लामा आथिङाव गावनानै इनकाउन्टार खालामनाय जादों। दा बिखौ जखम थासारियाव क'क्राझार सिभिल हस्पिटालाव लांनानै फाहामथाय होगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। क'क्राझार जिल्लानि कुसुगाव थानानि सिङाव थानाय 1 नं थाफ्लाजरा गामिनि जगेश किस्कुनि बिसाज्ला 23 बोसोरनि सुगलाल किस्कुखौ हरनि समाव बिसियानो बुथारनानै दोनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बुथारजानाय हौवानि नखरा बिसि सुलिला किस्कुखौहाय हमनानै पुलिसनो गथायबाय आरो दा जेरा सेबगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरो गसाइगाव नेपालपारायाव थायोमोन। गोथै सह'खौ बिसिनि न'आवनो मोननाय जादों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि BTRनि चिफ प्रमद बर', बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि सायावहाय सरखार दाफिनगोन होननायनि सायाव प्रमद बर' बिथाङा बेबायदि बेरफ्रुसार बाथ्रा बुंदों। हाग्रामा महिलारिया गावनि गौरां हटेलखौ मोजाङै सालायथों, एनेबार हस्पिटालखौ मोजाङै जोथोन लाथों आरो क्रेसार मेसिनफोरखौ मोजाङै नायथों होननानै बिथाङा बुंदों। खुनु मथे पावाराव फैला हाग्रामा महिलारिया। आंहा दिनैहाय गिनांगौ गैया, हाग्रामा महिलारियासो गिनांगौ दङ। दिनै पावारनि उखैनायाव आंखौबो लोगो हमनो नागिरगासिनो दं होननानै बिथाङा बुंदों। दिनै हाग्रामा महिलारिया उग्रपन्थी बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय, आङो फरायसा आफादनिफ्राय फैनाय, पावारनि गांनायावनो दिनैहाय अस्त्र लाग्रा हान्जाबो उजिफावनो नागिरदोंमोन होननानै बिथाङा बुंदों। दिनै 17 बोसोरावहाय माबायदि सरखार खुंदोंमोन, 2009, 2012, 2014 मायथाइयावहाय सोरनि सरखार दङमोन, सोर सिफ जायामोन, बे सिफ जानाय समावहाय बेसेबां दाङाबाजि जाया, बेखौ साननैसोनि गेजेराव मानो बावखो होननानै बिथाङा बुंदों। हाग्रामा महिलारि पावाराव थानाय समाव क'क्राझार जिल्लायावहाय हरनि समाव 1 रिंगा आरो 12 रिंगाफ्राव बेरायनो हायामोन। दा बेरायनो हायो गोसो बायदि होननानै बिथाङा बुंदों। दिनै सोरनि सरखारावहाय गोजोन थासारिया बांसिन जाखो? हाग्रामाया पावारनि लबि, आङो लुबैया होननानै बुंदों। बिनिखायनो दिनैहाय हाग्रामाया फिसा फिसौ बाथ्राखौनो लानानै केस होगोन आरो कमप्लेन खालामगोन होननानै बुंदों। दिनै गावनि हाथायावहाय ना सु हाबनायखौबो कमप्लेन होगोन होननानै बुंदों। बेबायदि बाथ्राया गोजोनथाव नङा होननानै बिथाङा फोरमायदों। प्रमद बर'आ गोसो जायोब्ला फाइल खुलियोब्ला दिनै हाग्रामा महिलारिया गिनांगौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। अननानै रादाबाव गोदानै फैदोंब्ला लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।